Hello guys, welcome to food blog. मा ओंख्रि संदों दिनै? ओंख्रि गोबाब ना ओंख्रि गोबाबनि थाखाय नै मा मैगं नांगौ? जारि बोग्रोद ओमफ्राय मैफ्राय फाथो दोंनैसो अनेक बिट नांगौ ना होमबा? मिक्स खालामनो हायो आरो जोंबो दा मैगंखौ एवग्रोगोन, मैगंखौ एवखांनायनि उनाव आरो नाखौबो एवगोन। बेसिकेलि बेनो आरोना, मैगंखौ एवग्रोनांगौ, गलायग्रोना दाना मैगंखौ होनोसै। मारै नुखो? पेट्रल लुलायनोसै ओंख्रियाव। पेट्रल नामानो जाबाय खारै। खारै नांबासो गोथाव जायो आरो दसे खोबहाबनांगौ दै होबाय जों जेबा मोजांथार गलिबाय आरो दा गोदौबा बेयाव ना होबानो जाबाय। खोबावनोसै। एबार नाखौ एवबाय, एबार नाखौ एवखांनानै मोनबाथाय ओंख्रियाव गारना होबानो जाबाय। ओंख्रि गोबाबा गोथावनो। So guys, ओंख्रिया मोनबाय जाबाय।
दा दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे शेयार खालामनो दाबाव आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो दाबायबानो जाबाय।